मोनसे दिनै तामुलपुर डिग्री कलेजनि 13थि गोदान फरायसा बरायनाय हाबाफारिमोन आरो लोगोसे जोंहा पास जालांनाय जि सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय 8 पइन्टनि सायाव थानाय गथ'फोरखौ जों बरायदों। बेहाय जोङो 2 गथ'फोरखौ जोङो मोननो हादों, बाखिया एसे सिङाव, नाथाय बे 2आ जोंहा 8 पइन्टनि सायाव लाखिनो हादों, माइदांस्रि बसुमतारी आरो सनास्रि बसुमतारी। बे 2खौ जोङो बरायदों आरो हाबाफारि हिसाबै जोंहा दिनै गोदान फरायसा बरायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारियाव जों गाहाय आलासि हिसाबै लिंहरदोंमोन जोंहा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारखौ आरो एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोङो नमिनेटेड MCLA हेमन्त राभा बिथांखौ लिंहरदोंमोन। बिथांमोना गासैबो नुजाफैदों आरो मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा डिमाकुसि कलेजनि प्रिन्सिपाल जोंसार बसुमतारी बिथांखौ हांख्रायनानै लाबोदोंमोन। बिथांमोना नुजाफैनानै जे जोंनि फरायसाफोरखौ गोबां थुलुंगा होनो हादों आरो जोंनि जि गाहाय आलासि बिथाङा जोंनि जे आंखाल कलेजनि, जों जिहेतु भेन्सार हिसाबै जोंहा गोबां समस्या थायो। कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय समस्यायाथ' आलादाबाव आरो कलेजनि सिङावनो गोबां प्रब्लेम थायो, समस्या थायो। बेफोरखौ लानानै जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन 3 पइन्ट लानानै। बे 3 पइन्टखौबो बिथाङा गनायनानै लादों आरो गिबि पइन्टआ जाहैबाय जोंहा क्लासरुमनि आंखाल। जोंनाव गोबां फरायसाया एडमिसन लाफैयो, नाथाय जोङो क्लासखौ मोजाङै सालायनो थाखाय क्लासरुमनि जोंहा अभाब जायो। बेखायनो जोङो मोनसे बिल्डिंनि जोङो प्रप'ज होदोंमोन आरो बिथाङा बेखौ फैगौ मार्च मासनि दानाव बिथाङा 1 crore रांनि मदद होगोन होननानै बिथाङा खोथा होलांबाय। आरो जोंहा कलेजनि गेजेरजोंनो जि लामा, बे लामाया आसलथे कलेजनि लामाखामोन, उनाव गुबुनथि लामा गैयैखाय गामिनि मानसिफोरा बिथिं थांलाय फैलाय खालामनानै सरकारि लामा बायदि खालामनानै दोननाय बायदि जादों। बेखौ जोङो बुंदों बे लामाखौ, कलेज गेजेरनि लामाखौ बन्द' खालामनानै कलेजनि बाउन्डारिनि सेरजों जि लामा दङ, होथेनानै दङ, बे लामाखौ गोदानै खालामफिननो थाखाय बिथांखौ जोङो खावलायदोंमोन आरो बिथाङा खोथा होदों जे बे 10 सानसोनि गेजेरावनो बे खामानिखौ स्टार्ट खालामगोन आरो बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मा जागोन, बे जथुम्मानि सिगांनो बे लामाखौ कमप्लिट खालामगोन होनना बिथाङा खोथा होदों आरो फिसा फिला जिखिनि खामानिफोर बेफोरखौ जों मावलांगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। फरायसाफोरखौ आं खावलायनो सानो जे आथिखालाव जोंहा बादायलायनायनि जुग, बेहाय जों ओरैबायदि मोनसे बादायलायनो गोनां जायो जे जाय 99.99 मोननाय गथ'जों जोङो खालामनांगोन जे जोंहा इण्डियायाव दिनै माबायदि पार्सेन्ट मोनो, जे 90%, 99%, 95% बैफोरबायदि मोननाय गथ'फोरासो मोजां सुबिदाखौ मोनलाङो। गतिके जों दिनै 3rd डिभिजनाव पास जादों, 2nd डिभिजनाव पास जादों होननानै जोङो गावखौ नार्भास खालामनानै लायालाबासिनो जोंबो बैफोरबायदि पइन्टखौ लालांनो बा बेबायदि मोजांसिन खालामलांनो गावखौ नाजानानै बैसोरजों जोङो कम्पिट खालामहैनो हानांगोन। जोङो जेनेबा IAS बा ACS बेफोर आनजादाव जोङो जिरायनांगोन आरो जोङो सासे खुंगिरि बा एडमिनिस्ट्रेटर जानो हानाय माबाखौ जोङो क्वालिफिकेसन खालामनांगोन। अकल जोङो पास जानानै थानायखौल' सानब्ला जानाय नङा। बेखायनो आं खावलायो जे जोंनि गोदान फरायसाफोरखौ जे बे कलेजाव मोजां सोलोंथाइखौ जों होबोगासिनो दङ। दा गोजाम फरायसाफोरजों गोरोबनानै मोजां आबहावा लाखिनानै मोजाङै फरायनानै गावनि जिउखौ दालांनो थाखाय आङो